आदसा नोंथांमोना दिनै बेवहाय नोंथांमोना दिनै जि दादो बेवहाय मा जि दादो बेवहाय बेयाव जोङो फालि दादो ओमफ्राय कुर्तिखानि ओमफ्राय मा होनदों कुइसन कुपार ओमफ्राय टेबल रानार ओमफ्राय बे जिखौ बहा फानहरो बे जिखौ जोङो गुवाहाटि आइ अफिसाव हरो जिखौ दानानै बेसेबांसो खामायनो हायो नोंसोर मासाव जिखौ दानानै जोङो मासाव 3000सो खामायो आरो दा इदिनो जोङो बारा फुङाव फैया ओरैनो 10थासोआवसो फैयो नालाय ओरैनो माबायाव 4ता बाजियाव थाङो इनिफ्राय न'आवबो खामानि थायोथ' बेखायनोथ' जोङो बारा मोनाजासे दाया इखौ मावनानै नोंसोरनि न'खर सुंथानायाव माबायदि गोहोम खोख्लैदों जि दानानै जिखौ दानानै जोङो न'खर सुंथानायाव गथ' गथायनि फरायनायनि थाखाय एसे हेफाजाब होदों ओरैनो टिउसन लानाय बिजाब बायनाय बेबायदियाव जोङो एसे हेफाजाब होनाय जादों आरो फिसाइफोरजोंबो बिटिसि सरकारनिफ्राय नोंसोर माबा माबि मोनाखै नामा जि दानायनि जोङो बिटिसि सरकारनिफ्राय जेबो मोनथ'नाय जायाखै दासान्दि मोनबाथाय जोङो मोजांसिन सालायनो हागोन आरो बिदि जि दानाय अइभिंफोरखौ एसे फेदेरबावनो हागोन ओमफ्राय बड'लेण्डनि आइजोफोरखौ नोंसोर मा मावजानो लुगैयो नोंसोर बायदि बड'लेण्डनि आइजोफोरखौबो जों बायदिनो इफोरबायदिनो मोनसे कम्पानि खुलिनानै बिदिनो जि दानाय बेफार खालामनाय अइभिं सेन्टार बिदिनो फिसा फिसौ खामानि मावजानो लुगैयो